गोबाव समनिफ्राय नैबे खाथिबारि ओनसोलाव लामानि जेंनायाव भुगिनांनाय रायजो राजाफोरनि थाखाय नोंथाङा बाला अन्थाइ गारना होदों मा बुंगोन सार? दिनै 12 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायारि बिथोन बायदियै दिनै जोङो बे बियाबनिनो मोनब्रै प्राइमारिखौ खेबसेनो जोङो गंब्रै जिसिपि आरो 25टा ट्रेक्टर लानानै जोङो जेसेबां हायो मोनसे प्राइमारियाव जोङो प्राइमारिया जोबागौमानि प्राइमारिनि खामानिया जोबागौमानि जों खामानिखौ मावबाय थागोन। दिनै जोङो आखाइ होजेनबाय। थारमाने जोंनि थांखिया जादों गासैबो बियाबाव थानाय फिसा लामाफोर जायफ्रा हाब्रु दङ फरायसा फरायसुलि फैनो उसुबिदा बेफोरबायदि खामानिखौ जोङो आखाइनि हाबा हिसाबै मावनानै फोजोबनायनि थाखाय बेबस्था लादों। बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना लामा सामाखौ गासैबो सिगाङावनो मावजोबबाय होननानै बुंदों सार। बिथांमोना जुदि सिगाङावनो मावजोबबायब्ला जोङो दिनै 1200 किल'मिटार मावनो गोनां जानाय नङामोन आरो गोबां मावनो गोनां दंबायो। बेनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेनो फकास। मोनब्रै प्राइमारियावहाय दिनै जोङो गंब्रै जिसिपि आरो 25टा ट्रेक्टर लानानै जे खामानि मावगोन होमब्ला बिपिएफआ मा मावबोदों मा मावबोआखै बेनो प्रमान। लोगोसे जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं आरो सिसि ब्लकखौ मावखांबाय आरो दा जोंनो 5000 crore नांबावगौ लामा बानायनो जों अलरेडि हिसाब खालामजोब्बाय। मानोना बै समाव बिथांमोना हिसाब निकास खालामाखैमोन खोमा, ओंखायनो माखासे लिडारा ब्लाइन्डनि बाथ्राफोरखौ बुङो आरो गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। आं बेफोर स्टेटमेन्टखौ होनो नागिरा, जों प्रेक्टिकेल जानानैसो देखायनो नागिरदों।